फ्रेंड्स बरायबाय Bodojobinfo YouTube चेनेलाव आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा फाइनाली BTC TET क्वालिफाइनि फाइनल मेरिट लिस्टआ होबाय नोंथांमोना बयबो चेक खालामदो स' बिनिफ्राय PDF फाइल दङ नोंथांमोना PDF फाइल मोनगोन डिस्क्रिप्शननिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालाम जुदि नोंथांमोना बे अफिशियेल नोटिसआव मोनाबा स' नोंथांमोना चेक खालामनो हागोन स' बयनिसिमबो कंग्रेचुलेशन्स थाबाय जाय नोंथांमोना साख्रि मोनबाय कमेन्ट्स खालामदो प्लास गाबोन 22 आगस्टआव नोंथांमोना बड'फा कालचार कमप्लेक्सआव थांनानै नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ लायनो हासिगोन थ' बेखायनो अफिशियेल नोटिसआ बेयाव थाबैनो आपल'ड जागोन स' नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामबानो जाबाय लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव दा जों चेक खालामनि PDF फाइलखौ नोंथांमोना माबोरै रिजाल्ट चेक खालामनांगौ नोंथांमोना नायनो हागोन दा बे जाबाय UP सेक्सननि दा बेयाव नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन अके स' नोंथांमोना गाबोन सहैनांगोन बेनो जाबाय टाइमा जाबाय 22 आगस्ट नोंथांमोननि डेटआ बेनिफ्राय 8:30 होदों नोंथांमोना बड'फा कालचार कमप्लेक्सआव नोंथांमोना क'क्राझाराव थांनांगोन नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारखौ लायनो स' बेनिफ्राय रिजाल्ट नायोबा बेयाव गासैबो दङ नै नोंथांमोना मोनदों मिडियाम वाइसआव होदों नोंथांमोना फार्स्टआव एसामिस मिडियाम मोनदों देन बेनिफ्राय बर' मिडियामा गाहायाव दङ नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय LP स्कुल UP स्कुल गासैबो PDF फाइला दङ नोंथांमोना चेक खालामनो हागोन दा जों फार्स्ट एग्जाम्पल महरै बेबादि दङ नै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेबादि दङ स' बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो क'क्राझार उदालगुरि जि दङ नोंथांमोना PDF खौ नायनो हागोन दा जोङो LP खौ नायनोसै LP खौ एग्जाम्पल महरै जों नायबावनोसै अके दा बे जाबाय LP स्कुलनि बेयाव गासैबो दङ नोंथांमोनाबो सेम टाइम सेम डेट दङ क'क्राझाराव थांनांगोन दा नै बेबादि नोंथांमोननि मिडियाम वाइसआव दङ नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो चेक खालामो मानोना गासैबो रिजाल्टखौ नायनो हाला गोबांथार दङ नालाय बेखायनो PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय जाय नोंथांमोना Bodojobinfo YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे थाबैनो BTR गभर्नमेन्टनि गोदान साख्रि फैगासिनो दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन पर्टेलबो लन्च खालामखाबाय थाबैनो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना Bodojobinfo YouTube चेनेलाव मोननो हागोन दा बेनोमोन PDF फाइलखौ नोंथांमोना बेखौ गासैखौबो डिस्क्रिप्शननिफ्राय डाउनलड खालामना ला अब्लानो गासैबो नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन स' बयनिसिमबो कंग्रेचुलेशन्स थाबाय जाय नोंथांमोना साख्रि मोनबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो